हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय एनएचएम बा नेशनल हेल्थ मिशननि साख्रिनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय फुल डिटेल्स मोनजोबगोन बे जितु जब बेखौ 3 दाननि थाखायल' मावनो मोनगोन दे माने पार्मानेन्ट नङा बेयो आरो बेखौ मावनोब्ला लेबरेटरि टेक्निशियाननि डिप्ल'मा थानो नांगोन अब्लासो बे जबखौ मावनो हागोन नोंथाङा बेखौ स्पेशली कर'नानि जितु पेशेन्टफोर कर'नानि पेशेन्टखौ नायनो थाखायनो बे जबखौ माने दिहुननो हादों आरो गभर्नमेन्टआ स' साख्रिनि मुङा जाबाय लेबरेटरि टेक्निशियान बेवहाय गासै मासि दङ टोटेल भेकेन्सि 150टा दङ 150 जितु एडुकेशन क्वालिफिकेशन अलरेडि बुंखादों आं लेबरेटरि टेक्निशियाननि डिप्ल'मा थानो नांगोन एजआ एबा बैसोआ 44 नि गेजेराव जानांगोन बेखौ 31 मार्च 2020 सिम आरोना 31 मार्च 2020 सिम 44 बोसोरनि गेजेराव जायोब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बिनि उनाव सेलारि दङ सेलारिया फिक्सखा 16,500 रुपिस मोनगोन मान्थलि 3 दाननि थाखाय मोनगोन जबखौ आरो अनलि 3 दाननि थाखायल'खाना बिनि उनाव लास्ट डेटआ अनलाइन एप्लाइनि लास्ट डेटआ 19 जुलाइ 2020 माने 19 जुलाइ 2020 नि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन जुदि गोसोब्ला आरो अलरेडि बुंखादों लेबरेटरि टेक्निशियाननि डिप्ल'मा गैयाब्लाथाय नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा गासै भेकेन्सि दं 150टा स' दायो आं नोंथांमोननो अफिसियेल जितु नटिफिकेशन बेखौ दिन्थिना होनि बेवहाय बे जितु डाउनलड खालामनोब्ला बेयाव थुनानै होनाय लिंक दङ ना स' बेवहाय क्लिक खालामना होयोब्लानो जागोन गोथांसिन जोंनाया जुदि नों एप्लाइ खालामनो गोसोब्ला डाइरेक्ट नै बेवहाय क्लिक खालामना होयोब्लानो एप्लाइनि लिंकआव डाइरेक्ट मोनहैखागोन स' नोंथांमोननो आं बे जितु लिंक बे लिंकखौ आं बे भिडिअनि डेसक्रिपसनाव होगोन दे जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो आरो रिपिट खालामदों डिप्ल'मा गैया बेखौ एप्लाइ खालामनो नाङा दे स' दायो आं अफिसियेल नटिफिकेशनखौ दिहुनना होनि नोंथांमोननो स' नै बेयो अफिसियेल नटिफिकेशन नै बेवहाय लेबरेटरि टेक्निशियान अलरेडि बुंना होखाबाय आं ओमफ्राय जितु एडुकेशन क्वालिफिकेशन बेवहाय लेबरेटरि टेक्निशियाननि डिप्ल'मा थानांगोन मेडिकेल कलेज जायखिजाया आसामनि मेडिकेल कलेजनिफ्राय जानांगोन नङाब्ला रिजियनेल इन्स्टिटिउट अफ पेरामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्स मिज'रामनिब्लाबो जागोन ओमफ्राय जितु इन्स्टिटिउट आन्डार श्रीमन्त शंकरदेव इउनिभारसिटिनि हेल्थ साइन्सनि आन्डारनि फ्रायबो जागोन आरो जायखिजाया इन्स्टिटिउटनिफ्राय स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर बे डिप्ल'मा दङब्ला सोरहाबा माने बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दे आरो बेयो 3 दाननि थाखाय जागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनो लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं